दिनै जे जोंनि थुलुंगाफुरिखौ आसाम सरकारनिफ्राय रायजिक समाधि होननानै फोसावबाय। जोंनि इउपिपिएल आरो बिजेपिनि जे सरकार आसाम सरकार दङ, गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव आरो जोंनि बिटिआरनि गाहाय प्रमद बर' सारनि दैदेननायावहाय दिनै थुलुंगाफुरिखौहाय रायजिक समाधि होननानै फोसावनाया बर'फोरनि थाखाय मोनसे जोबोद गोग्गाथाव मोनसे बियो खौरां। फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम जायगा बरागारि दतमा ओनसोलनि बरागारि गामियावहाय दिनैहाय जोंनि बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' सारनि बिथोन बायदियैहाय जोंनि गसाइगावनि मानगोनां एमएलए आदा जिरन बसुमतारिया फैनानै बेवहाय मोनसे बड'फानि मुङाव पार्क आरो जोंनि बड'फानि मोनसे मुसुखा बेयावहाय दिनैहाय गायसननाय जाबाय, अन्थाइ खाम्फाखौ गायसननाय जाबाय। लोगोसेयै बे ओनसोलनि रायजो राजानि डिमान्ड बायदियैहाय जोंनि मोनसे सिसि ब्लकनि 1,9 लाख रांनि मोनसे सिसि ब्लक लामा बेयाव दिनैहाय बेखेवनाय जाबाय। बेजों लोगोसे आद्रा थानाय मोनसे बेयावहाय बिजाब बाख्रि बेयाव दङ, बे बिजाब बाख्रिखौबो लुफुंनायनि मोनसे रादाय बेयाव होनाय जाबाय। नोंथांमोना मिथिगौ, जोंनि इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगोनो जोंनि बड'फानि जे समाधि थुलुंगाफुरि, बे थुलुंगाफुरियाव 10 कौटि रां बाहायनानै बे थुलुंगाफुरिखौ जौगानायनि हाबाफारि जों लादों। लोगोसेयै जोङो बरागारिखौ जिहेतु मडेल भिलेज होननानै डिक्लेयार खालामदोंमोन, दिनै बे मडेल भिलेजाव बरागारि बड'फानि आंगो जोनोम गामियावहाय दिनै जोङो बेवहाय बड'फानि मुङै मोनसे पार्क गायसनफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। लामा बेखेवनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। लाइब्रेरिखौ लुफुंनो जागायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। लोगोसेयै दिनै जे जोंनि थुलुंगाफुरिखौ आसाम सरकारनिफ्राय रायजिक समाधि होननानै फोसावबाय। जोंनि इउपिपिएल आरो बिजेपिनि जे सरकार आसाम सरकार दङ, गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव आरो जोंनि बिटिआरनि गाहाय प्रमद बर' सारनि दैदेननायावहाय दिनै थुलुंगाफुरिखौहाय रायजिक समाधि होननानै फोसावनाया बर'फोरनि थाखाय मोनसे जोबोद गोग्गाथाव मोनसे बियो खौरां। लोगोसेयै बे समाधिखौ थुलुंगाफुरिखौ जे दिनै आसाम सरकारानो जुग जुगनि थाखाय बेखौ खांनाय बानाय माने फेदेरनाय फोलावनाय फोसाबनाय जौगाखांहोनाय बिनि बिबानखौ आसाम सरकारानो दिनै लाजोब्बाय। गोदो बड'फाखौहाय आसाम सरकारा सासे थिउरिया होननानै बुंदोंमोन, बेखौ आन्दलनखारि होननानै बुंदोंमोन, रायजोखौ बोखावनो नागिरदों होननानै बिथांखौ गाज्रि मुं सुदोंमोन। दिनै बे आसाम सरकारानो बिथांखौ मानिनानै सारा आसामाव बिथांनि जोनोम सान फरायसा सान होननानै बिथांमोना फोसावनो गोनां जाबाय। दिनै बर'फोरल' नङा, आसामनि मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीनि सुबुंफ्रा बड'फानि सान फरायसा सानखौहाय गोसो गोरबोजों फालिनो गोनां जाबाय, सिबिनो गोनां जाबाय। फरायसा सान होननानै बेखौहाय स्वीकृति होनो गोनां जाबाय। बियो बर' माहारिनि थाखाय गिदिर देरहानाय, जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि थाखाय गिदिर देरहानाय। बेनि क्रेडिटआ खिन्थु जोंनि बिटिआरनि मानगोनां गाहाय प्रमद बर' सारनिसिमनो थाङो। क'क्राझार सेरफांगुरि बाजार श'रुमा बैसागुनि धामाका अफार लोगोसे लन काम एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा 10 एप्रिलनिफ्राय 14 एप्रिलसिम बैसागुनि धामाका अफार आरो लन काम एक्सचेन्ज मेलनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमाव खुंफुंजानाय बैसागु धामाका अफार एक्सचेन्ज मेलाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 9-15% लन, फ्रि हेलमेट, 10 लिटार पेट्रल फ्रि, एभरि पार्चेस, गुबुन गुबुन मडेलनि बाइकफोरखौ नायनानै 2,000 निफ्राय 3,000 रां कास्टमार अफार होनाय जागोन। आरो 500 रां होग्रोनानैबो गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। आरो गासै गारिजों लोगोसे अल भेहिकल्स एक्सचेन्ज एभेलेबलबो होनाय जागोन। आरो नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 एबा 9101598021 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।